खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि खौरांफोरा नबकुमार सरनियाया कक्राझाराव नंखाय फोरमान बिलाइजों आरोबाव एमपि जानो साननाया फैमाल जानायनि उनाव बे बाराव नबकुमार सरनियाया बिहाराव बिसायख'थि गेलेगोना रोखा जाबाय होनना मोनथिनो मोन्दों। मोनथिनाय बायदिब्ला बिहारनि बाल्मिकि नगराव बिसायख'थि गेलेगोन नबकुमार सरनियाया। साननैसो आगोलाव बर' हारिनि माखासे मुवा आरो बेसादफोरखौ जीआई टेग मोननायफोरनि गेजेराव बर'नि दामग्रा आगजु गंगना आरो थरखा बे मोननै दामग्रा आगजुखौ हारसाफोरा गावसोरनिसो होनना आंगो खालामना लाबायमोन होननानै बुंदों बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बर' हारिया हारिमु आयदायाव गोदो गोदायनिफ्रायनो बाहायबोनाय दामग्रा आगजु गंगना आरो थरखाखौ गोबाव बोसोर बाहायालासेनो थादोंमोन, जेराव गुबुन हारिया सोलाव लाथ'नानै लासै जोंनिसो होनना बुंनानै लाबायमोन आरो बर'नि बेफोर दामग्रा आगजुआ लासैयै गोमालांनायनि लामायाव थांबायमोन। नाथाय भारत सरकारा गोथौयै नायबिजिरनायनि गेजेरजों फोरमान खालामबाय गमामायैनो गंगना आरो थरखाया बर'नि दामग्रा आगजु आरो बे गंगना आरो थरखाखौबो जीआई टेग मोनबाय। बेखायनो लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया खावलायदों दि जाहाथे बे दामग्रा आगजुफोरखौ बर' गामिफोराव आइजोफोरखौबो फोरोंनांगौ आरो बाहायनांगौ होननानै खावलायदों बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सानै आइजोनि मुसुखायाव बिबार बावदों दुलाराय बर' फरायसा आफादा। मैया 12 मे खालि बड'लेण्डनि थाखै सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जालांनाय गायदे बसुमतारि आरो हेलेना बसुमतारि बिथांमोनखौ मान होनानै बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ लानाय जायो। 2024 मायथाइनि एमपि इलेक्शनाव कक्राझार लकसभायाव नांगोलनि पार्टी खाम्फा बरगयारिया देरहाबाय आरो फैगौ 2025 मायथाइयाव प्रमद बर'आ आउट बिपिएफआ कामिन, बुंदों शुकुर आली। प्रमद बर'खौ रायजोआ मोजां खामानि मावगोन साननानै बे खनसेखौ नायदोंमोन नाथाय मोजां खामानि मावनो हायासै, बेखायनो इउपिपिएलआ प्रमद बर'नि थाखायनो जेनगोन बे एमपि इलेक्शनावबो आरो फैगौ 2025 मायथाइयाव बिपिएफ सरकार फैगोना रोखा, बेफोर बाथ्राखौ बुंदों शुकुर आलीया। गावनि जोनोमगिरि बिमाखौनो खास्रि बिस्रि बुसि बुनानै सावथारदों बिसाज्लाया। मैया 12 मे गासै देशआवनो मादार्स डे फालिनायखौ नुनो मोन्दों। गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ आखायाव बारसे बिबार लानानै मान बावदों। नाथाय बेबायदि समावनो जेराव मैयानि साना बिमाफोरनि थाखाय स्पेसियेल सानमोन, नाथाय मानव गगৈ मुंनि दुथाङा गावनि जोनोमगिरि बिमा बिना गगैखौ खास्रि बिस्रि बुनानै सावथारनाय जाथाया सुख'हायै दुखुनि बाथ्रा। दुथां मानव गगैखौ पुलिसआ खाबाय होनना खौरां मोन्दों आरो गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला मानव गगैया हर सान जौ फेनानैनो थायोमोन होनना फोरमायदों। सानसे हाजिरा मावनानै मोननाय रांखौ जौ लोंनानैनो फोजोबोमोन होनना फोरमायदों आरो दुथांखौ फासि होनांगौ होनना दाबि खालामदों गामिनि रायजो राजाफोरा। बे जाथाया मैया 12 मेआवनो जादों आरो जाथाया शिबसागराव जादों होनना खौरां मोन्दों। मैया 12 मे गुबुन गुबुन जायगायाव मादार्स डे सेलिब्रेशन खालामनायखौ नुनो मोन्दों। रिंखांपुर इयुथ डिपार्टमेन्टआबो पेरेन्टस डे महरै बिमा बिफाखौ मान बावनायखौ नुनो मोन्दों।